फाइनालि गोबाव समनि उनाव लाइभ फैदोंलै रायजोफोर क्या हाल चाल मा खबर रायजोफोर सरासतिया बोरै थांखो बर'फोर आन्दुजोब्बाय नामा खबर पाति मोजां ना रायजोफोर बाप रे बाप मा जागोन जोंनि बर'फोर मेरे को पता है पक्का कोई नहीं आएगा क्योंकि लाइव कितना दिन से नहीं आया लेट भी हो गया चलो कोई बात नहीं फिर भी Valentine's Day berapa ya tangke Surasi दिनैनि दिना मोजांबो गाज्रिबोमोन ब्लेक डेबो मानायो दिनैनि दिनावनो गोबां फौजिफोर शहीदबो जादोंमोन ना रायजोफोर सोर लाइभ मिरामिस जाबो जेबो गैया सासेबो फाया दिनै मानो होनब्ला गोबाव सम जाबाय लाइभ फैया ये क्या भेरी बेद रायजोफोर रावबो गैया सासेबो गैया ओके बा ओरैनो फैनो होदोंमोन रायजोफोर बाय